बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीरज स्वर्गियारि बिथांनि ओनसोलनि जौगानाय खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिपिएफनि सोद्रोमाफ्रा इउपिपिएल दलाव जगदान जादों। थारैनो जोबस्रांलांसिगोन नामा बिपिएफ दोलोआ 40 नं रौता बियाबाव फिन आरोबाव 40 नं रौता बियाबाव बिपिएफ दोलोनि गेदेर खहा सानफ्रोमबो बिपिएफनि दैदेनगिरि आरो बिपिएफनि मावथिफ्रा बिपिएफ नागारनानै प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव सान हर जयनिं जाफैगासिनो दं। थारैनो बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा बिसायख'थिनि सिगां बुंनाय बादि बिपिएफनि दखाना बन्द जामारसिगोन नामा? बिपिएफनि बे बाथ्राया रायजोफोरनि गोसोआव मोनसे गिदिर सोंथि सिखांगासिनो दं। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीरज स्वर्गियारि बिथाङा ओनसोलनि जौगानाय खामानि मावनायखौ लानानै सानफ्रोमबो बिपिएफ सोद्रोमाफ्रा मावफुं सोद्रोमा डक्टर नीरज स्वर्गियारि बिथांनि न'आव फैनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। बेबायदिनो आरोबाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीरज स्वर्गियारि बिथांनि न'आवनो फैनानै सान 20 निबो बांसिन बिपिएफ सोद्रोमाफ्रा बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों।